सिलाफोथार दख'र एबसुआ 2023 मायथाइनि मेट्रिक आनजाद आरो H.S आनजाद होग्रा फरायसाफोरखौ लाना सावरायमेल हाबाफारि खुंदों। फरायसा आरो एबसुनि सोमोन्दोखौ जों खोब खाथि होननानै बुंनांगोन। फरायसाफोरखौ थुलुंगा होनाय गुन गोनां सोलोंथाइ लाहोनायाव एबसुआ माब्लाबाबो जिरायनानै थायाखै। जेब्लानो सम मोनो अब्लानो एबसुनि होखानाय मावथांखि बायदि एबसुनि मावफारियाफोरा सोलोंथाइ बिथिं आरो गुबुन गुबुन समाजारि बिथिंखौ लानानै सांग्रांथिनि बायदि हाबाफारि खुङो। बेबादिनो दिनै सिलाफोथार दख'र एबसुआ 2023 मायथाइनि मेट्रिक आनजाद आरो H.S आनजाद होग्रा फरायसाफोरनो लोगोसे फरायसाफोरनि दिथागिरि बिमा बिफाफोरखौबो लाफानानै मोनसे जर'खा सावरायनाय हाबाफारि लादों। हाबाफारिखौनो सेंगाजान ओनसोलनि सोरां बर' गेजेर फरायसालिया लानाय जायो। हाबाफारिनि गेजेरजों फरायसाफोरनो थुलुंगाखांथाव बाथ्राफोरखौ बुंथिनानै होनाय जायो। हाबाफारियावनो आलासि महरै बाहागो लायो धेमाजि जिल्ला एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि गसाइ नार्जारि आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरिफ्रा। गिबियावनो नोंथांमोननि रादाब चेनेलनिसिम सिलाफोथार दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि साबायखर जासिबाय। सिलाफोथार दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा 10 जानुवारिनिफ्राय लानानै फारियै 12, 13 आरो दिनै 15 बे सानब्रैनि हाबाफारिजों मेट्रिक आरो हाई सेकेन्डारि होग्रा फरायसुला फरायसुलिफोरखौ जि थुलुंगा होनाय हाबाफारि लादों, बे हाबाफारिया दिनै जोबफैबाय। बे हाबाफारियाव सिलाफोथार दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरिफोरखौ लाफानानै दख'र आफादनि आफादगिरि नेहाथारि गासै मावथि सोद्रोमाफोरा ज'यैनो लोब लोब ओंखारबोनानै आरो रायजो राजा फरायसुला फरायसुलि गासैनिबो अननायाव जोंनि थुलुंगा होनाय हाबाफारिया खोब मोजाङै जोबनानै थांबाय। आसा खालामदों उननि समाव सिलाफोथार दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि जि आनजाद होगिरि बिथांमोनखौ थुलुंगा होनाय हाबाफारि, बे हाबाफारिनि गेजेरजों निस्सय जोंनि फरायसा फरायसुलि फंबाय बिनानावमोना गोसोआव लानानै जेन मोजाङै खस्थ' खालामनानै नांथाब नाजानानै मोजाङै फरायनानै मोजां रिजाल्ट खालामगोन आरो भबिष्यतआव जोंनि उननि समाव सिलाफोथार दख'रायाव मोजां रिजाल्ट मोनगोन मिजिंथिदों आरो मोजां रिजाल्ट खालामनानै जेन जोंनि सिलाफोथार दख'राखौ जे एसे मुं गोनां खालामो बेखौनो आसा फारिदों आरो बे थुलुंगा होनाय हाबाफारिजों निस्सय सिलाफोथार दख'रानि फरायसाफ्रा थुलुंगा मोननानै मोजां रिजाल्ट खालामनो हागोनखौ जोङो नुदों। बेवहाय जोंजों गासैबो रायजो राजाफ्रा मदद होफानानै जोंनि हाबाफारिखौ जाफुंहोनायनि थाखाय जों सिलाफोथार दख'र बर' फरायसा आफादनिफ्राय गासै रायजो राजा आरो जोंनि साफ्रोम दैदेनगिरि फरायसुला फरायसुलिफोरखौ गोदान बोसोर मागो दमासिनि बयनिसिमबो साबायखर जासिबाय। नोंथांमोननि चेनेलखौ जों दिनै साबायखर बावबाय। गिबियावनो सिलाफोथार दख'रा बर' फरायसा आफादनि दैदेननायाव दिनै 10 जानुवारिनिफ्राय जायफोर फरायसाफ्रा मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि फाइनाल होगोन बिथांमोननि गेजेराव हाबनानै बिथांमोना जाहाथे बिसोरनि फरायनायखौ मोजाङै जौगाहोनो हायो, बेनि सायाव मोनब्रै जायगायाव गिबियावनो जयभद्रआव, नैथियाव दैमालुआव, थामथियाव दिफायाव आरो ब्रैथियावनो माजलबारि सोरां एमइ स्कुलाव खुंफुंनानै मोजाङैनो मोजां गथ'फोरखौ बुजायनायनि मोनसे प्रग्राम हाबाफारि जिथु खालामदों, आं बेखौ आंनिफ्राय जानानै बर' फरायसा आफादखौ गोबां साबायखर बावबाय आरो बिथांमोना बेबायदि हाबाफारिनि गेजेरजों जोंनि बर' हारिनि गेजेराव जिथु सोलोंथाइ, बे सोलोंथाइखौ गुन गोनां खालामनो हानायनि मोनसे हाबाफारिखौ जिथु लादों, बियो साक्सेस जानायनि मोनसे लामाजों थांगासिनो दं आरो आं बेखौनो आसा फारिनानै इयुनावबो बिथांमोना बेबायदि खामानि मावथों होननानै आंनि फालनिफ्राय आङो दानि जाखिनि जाखांफुनाय बर' लाइमोन फरायसाफोरनिसिम मा मेसेज होनो सानो? बेबायदि जुदि जोङो मटिभेसनेल प्रग्रामनि गेजेरजों सोलोंथाइनि एप्लिकेसनखौ बा सोलोंथाइनि खामानिया मा बेखौ गुथे वार्ल्डजों कानेक्टेड खालामनानै होयोबा निस्सय जोंनि बर' हारिनि सेंग्रा सिख्लाफोरनि फरायनाया वार्ल्डनि तुलनायाव मोजां मोनसे परिबेस फैगोन होननानै आं आसा खालामनो हादों आरो दा। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो H.S निउर' थेरेपि सेन्टार दंसै।
बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा, आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावदै सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा H.S निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।